नोंनि नाम्बारखौथ' हरनो हागोन। आयै नों न'आव फैफिन जाया। बे बाराव रावजोंबो नङा फंबाय गोदैजोंसो खारदों। बिश्वनाथ जिल्ला न'दुवार दखरानि सिङाव थानाय सिजुसा गेटनि साखाथियाव थानाय 5 नं आलायसि गामिनि सुरन बसुमतारीनि बिसि फागुनि बसुमतारीया फंबाय गोदैजों लोगोनि आथिमंगल जानो होना थगायना खारखुमानानै दं। फोरमायनाय बायदिब्ला फागुनि बसुमतारीया उदालगुरि जिल्ला चन्दना गामिनि इलुद दैमारिखौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 2 खालार खालि लोगो मोनजेनो आरो बिदिनो बिब' गोदै आरो फंबाय गोदैनि रादाय जायो। नाथाय 10 फेब्रुवारियाव फागुनि बसुमतारीया 11 बोसोर आरो 7 बोसोर बैसोनि गावनि आंगो गथ' सानै आरो फिसाय सुरन बसुमतारीखौ नागारना फंबाय गोदै इलुद दैमारिजों बहाबा खारखुमा लाङो। सुरन बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला गाव न'आव थानाय जायामोन, न'खरनि रांखावरि आंखालनि थाखाय गुबुन रायजोआवसो खामानि मावनो थाहैयोमोन। सुरन बसुमतारीनि न'खराव अरदाबाव अर जोंनो रोङै, गथ' गथाय फिसाय बाय बाहागि जानाय लोंनाय सुख गैयै जाना दं। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुसन बायोब्ला फिसाय सुरन बसुमतारीया नैबे 8977573952 जानबुं नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों। खुलुमनाय थाबाय। आंनि हिन्जावा थांनाय एप्रिलनि 10 तारिख मोना फेब्रुवारि 10 तारिख हरनि समावनो गोमानानै थादों। अन्नानै सोरबाफोर नुफ्लांबायोबा जाहाथे बे बड'लेण्ड दुब्लिनि गेजेरजों जाहाथे आंनिसिम अन्नानै प्लिज खोन्थाहरो। आरो आंबो न'आव गैयामोन, आंबो माबायावसो दङैमोन, सेकेन्द्राबादावसो दङैमोन। बे समावनो आङो हरखाबलाय न'निफ्राय फन हरनायलाय आङो थिग 10 तारिखआवनो आं गारि गाखोनानै फैयो। 14 तारिखआव आं न'आव मोनफैयो। हालाय हाफायनो गाबै मिनियैनो आरो नै फिसा सानै दङ उन्दै उन्दैनो। अन्नानै आंनि हिन्जावखौ नोंथांमोना बबेबाफोर नुदोंब्ला जाहाथे जेरैखिया बे खौरांनि बिदिजों नोंथांमोना गुरैयै आंनो खोन्थाहरो। दा डिसक्रिपसनाव जाहा दा आंनि नाम्बारखौ लिरनानै होगोन। बे जिहेतु बे हिन्जावा गोमाना दङ, बे सोरजोंबा थांफानायनि सन्देह दं नामा? बेजोंथ' सन्देह बादियानो, माने सेंग्रासा। बिनि फट'खौ होखानाय जादों। बिनि नामा मामोनथाय? सेंग्राया ओरैनो मिथिनायाव बहानि? सेंग्राया मिथिनायाव ओरैनो अदालगुरिनि होनदों। दा मोजां मिथिया। जायखिजाया जोंनि मिथिनायावलाय बियो आंनिनो बिजावजालि, ओमफ्राय माने बिनि नामा बिबारि आरोना। ओमफ्राय माने बियो जोंखौ थगायनानै थांदों आथिमंगल जानो होननानैसो। बिलोगोनि बिब'नि फिसाजोनि आथिमंगल जानो होननानै थगायलांदों, फिसाफोरखौबो थगायलांदों। ओमफ्राय बियो माने थांनानै जोङो माइ सौनाय समाव माने लामायाव बेखौ लोगो मोनफिनदों आरोना। बे थाङैयावनो जोङो माइ सौनो थांग्रोदोंमोन। ओमफ्राय थांनानै बेखौ लामायाव लोगो मोनफिनबा बियो हाथायाव थांनानै ओरै माबा मोनसे माल लाना थांनोसै आं आथिमंगलाव होननानै थगायना थांदों बियो। ओमफ्राय बेयाव इयो होनदों आरोना। ओमफ्राय बियो जोंखौ थगायलांनानै स्टेसनाव माने सेंग्राखौ नेहैदों। नेनानै ओमफ्राय बिदामोनाव लानानै थांदों। माने गामिनि मानसिफ्राबो बेखौ स्टेसनाव नेहैनाय लोगो मोनखादों आरो। ओमफ्राय बिदामोनाव थांनानै बिदामोननिफ्राय स्कुटि लानानै बिमामोनाव थांदों। बिमामोननिफ्राय ओमफ्राय आरो उल्था फैफिननानै ओमफ्राय बिदामोनावनो थाफैफिनदों आरो इसोरो। ओमफ्राय बिगुमैया सोंदोंनो
अबेनि आलासि होननानै ओमफ्राय जोंहा बिबोनांनि नामखौ होननानै बुंदोंनो जोंहानि जाथि न' नायनो होनबाय थानायखाय आङो लाबोदों होननानै बिगुमैनि सिगाङाव खोन्थादों जाहैदों इयो थगायनानै ओमफ्राय बिगुमैया दावद खालामखादों आरोना सिगांनिफ्रायनो एसे बिनि सभाबफोरखौ मिथिखानानै गोसथोनाय दं होननानै मिथिखानानै माने बिगुमैया सोंदों आरो सोंनायाव हिनजावसायाबो थगायबाय हौवासायाबो थगायबाय ओमफ्राय बेयाव माने बिगुमैया आंनाव सोंहरनायाव आं बुंदों आरो माने जोंहानि जाथि नङा आरो जोंहानाव फैयाखै बियो बेलेगसो खोमा मोजां सोंलाय होनना बुंनायाव माने बिगुमैमोनहा सोंनायाव माने इयो हिनजावसायाबो थगायदों ओमफ्राय हौवासायाबो थगायदों हिनजावसाखौथ' जों गामिनिबो नुबोखादों नालाय स्टेसनाव नेनाय बेखौ नुबोखादों माने जों गामिनि हौवाबो हिनजावबो नुबोखादों बेखौ गामिनि मानसियानो ओमफ्राय इसोर सोंनायावबो बिसोरखौ थगायदों जाहैदों बियो ओमफ्राय लाना फैनानै बिगुमैया आंनाव सोंहरनायाव आं होनबाय जोंहानाव बेबायदि आलासि फैयाखै आरो जोंहानि परियालाव बेबायदि मानसिबो गैया होननानै बुंनायाव ओमफ्राय बिगुमैमोनहा नों मानो बेफोरबायदि फाल्थु खोथा बुंनानै दिनै थगायनानै मानसिखौ बिदि लाबोखो नों फैनो फिसा सानैखौ मानो लाबोआखै होनना बुंनायाव आलासि नालाय आलासि आं जायखौखि लाबोआ नों मानो बेफोरबायदि बुंनांगौ होननानै रागा जोंनानै बिस्रानाव जाया लोङा माने बिगुमैमोनाव जाया लोङा आरो उल्था बिदामोनाव थांफिनदों बियो बिदामोनाव थांनायाव ओमफ्राय बिब'आ माने खोथाया आंनिफ्राय नङा होनना मिथिबाय नालाय माने जोंहानि आलासि नङा होनना मोनथिहरनायाव बिगुमैमोना बिब'आ माने रागा जोंनानै बेखौ खोन्थाहरफिनदों नों मानो बेफोरबायदि मालाय हौवाखौ लानानै फैनांगौ नोंहा फिसा सानै मानि थानानै बिसोरखौ थगायनानै मानो फैनांगौ नोङो बाजै हमनानै दोन बेखौ होनना बुंनायाव ओमफ्राय बियो माने गावनि मबाइलखौ बुख्रुबनानै सिमखौल' दिहुननानै लाना खारदों ओमफ्राय हौवाया माने सासु मासु जानानै बिनि उन थांफादों जाहैदों माने रावबो हमथास्लाबनो हायाखै बिसोरखौ ओरैनो सेंग्रानि थंफोरखौ मिथियो नामा सेंग्राखौलाय जोङो बुंनायखौ खोनादों दा माने अदालगुरिनि होननानै खोनादों आरोना ओमफ्राय दा गामिखौबो जों मोनथिया जाहैदों माने गासिबो मानसिफोरा दाखालि जानुवारियावबो बयबो फैनायखौ नुदों सेंग्राया बेनो आरो मासबारावबो लानानै थांदोंनो बियो हिनजावसायानो मालायनि न'आव आलासि जानो थांनायाव हरनै लानानै थाहैदोंनो ओमफ्राय दा जों बेखौबो मोनथियामोन माने आलासि जाहैग्रा लोगोआसो बुंबाय फिसाजोनि न'आव बेखौनो लानानै थांदों स्टेसननिफ्राय होननानै ओमफ्राय दा माने फैनानै आरो बिदामोनाव बिदि साननैसोआवनो बिदि माबाना लाना थांनानै ओमफ्राय दा माने गावसोर साननैसोआवनो मासबादनिफ्राय फैनानै साननै ना माल' थादों ओमफ्राय आरो नै बिदामोनाव लाना थांनानै ओइबासिनो खारनाय जाहैबाय आरो दा फिसा सानैयाबो दङ हनै हौवायाबो माने गोजानावसो दङमोन दा जोङो माने हौवाखौबो बिराद आलाय सिलाय नुनानै फैसा भारा हरनानैसो जोङो लेंहरदों दा सेंग्रानि थंफोर ओरैनो जेबो मिथिया ना मा मावो जेनेबा अबाव थायोमोन सेंग्राखौ जोङो मोजाङै दा मोनथिया बुंनो हाया माने खोनानायालाय गावनि सिगाङाव बुंदोंनो ओमफ्राय गुवाहाटियाव माने बिदिनो कन्टेक्ट बायदिसिना लानानै मावो मायो होननानै बुंना लादोंनो हिनजावसानि सिगाङाव दा जोंबो मोजां मोनथिजोबा आरोना ओमफ्राय मानसिखौथ' बेखौनो होननानै जों मोनथियो आरो क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस बेसिक कम्पिउटार एडुकेशन इंलिश स्पीकिंग स्किल मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नाम्बार 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन